खुलुमबाय डाइरेक्टलि गासैनिसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनानै दिनै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय आंनि भिउवार्स नोंथांमोनखौ आरो फिन खेबसे बरायबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअआवहाय थ' नोंथांमोनहा दिनैनि भिडिअखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय बुजिखाबाय जानो हागौ नङाबा थाम्बनेलखौ नायनानै बा टाइटेलखौ नायनानै एसेबाबो बुजिबाय मिथिबाय जानो हागौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों थ' नोंथांमोना बे भिडिअखौ फार्स्ट टाइम जोबजासिम नायलां अब्लासो बुजिगोन आरो नोंथांमोना बे भिडिअखौ आरो नायनानै माबायदि मोनखो आरो मा बुजिखो नोंथांमोना दिनैनि दिनाव कमेन्ट खालामना गालांबानो जाबाय। তোর নাম কি? তোর নাম কি? কি বড়? ই কোন হয় লৰাটো? তই ভাল পা? তোৰ বয়স কিমান হল? 14 বছৰ হৈছে। কোন ক্লাছত পঢ়ি আছা? তোৰ ঘৰ ক'ত? জিলা কোন? বাক্সা। এতিয়া ক'ত যাব খুজিছিলি? হাউলিত যাব খুজিছিলি? তোর নাম কি? কি নাম? তাকে ভাল পা? কিমান বছৰ আপি? মোক কৈছে 14 বছৰ। 14 বছৰ। তই ভাল পা? হা? তই ভাল পা? কিমান ভাল পা তই? বহুত ভাল পা না? হা? কিমান ভাল পা তই? কিমান ভাল পা তই? হা? কাকি সি বগাইছে কেলা চুপ মাৰা না কেলা ট্ৰাইবেল ছোৱালী বড়ো ছোৱালী ভূমিপুত্ৰ ছোৱালী তহঁতে ধ্বংস কৰিবি কেলা মিয়াৰ বাচ্চা চালা হা কক দে ননসেন্স কেলা ননসেন্স বুইলাম তো কেলা কিপিনৰ বড়ো ছোৱালীবিলাক কিয় এনেকুৱা ল'ৰা বিচাৰি নাপি নেকি খালি মিয়া ল'ৰা লগতে লেনদেন বেছি দেখো ছ'চিয়েল মিডিয়া লাজি লাগি দেখি নিজৰ মা দেউতাৰ বালতাৰ বাহিৰে অন্য আখু নাই थ' गाइसमोन जोंनि बर' हिन्जावफोरा खालि गुबुन हारिफोरजोंल' माने मोजां मोनलायनायखौ जों नुनो मोनगासिनो दं बा गुबुन जाथिफोरजोंल' माने खारफानायखौ नुनो मोनगासिनो दङ दा 14 बोसोर हिन्जाव बिदै बर' सिख्ला बेखौहाय मोनसे जायगायावहाय लांनो नागिरदों आरो बेखौहाय हमग्राया जाहैबाय बै जेनाखि गुबुन बे जाथिफोरनि बा जाथिफोरनि मोनसे आफादफ्रा बा जेनाखि जाथियाव मोनसे आलादा माबा थायो नालाय जोंना जेरै आबसु दं इउनिट दं बेबायदि थायो नालाय दा आरो मोनसे खोथाया जाहैबाय बेंगालरावहाय दा जोंना बर' एस'सियेसन दं नालाय बिसोर बेफोरबायदि मोनसे दंमोन आरो दा बिथांमोनहा हमनानै मोनदों आरो दा हावालियावहाय माने बेखौहाय बे बर' आइजोखौ लांनानै दोनहैनो नागिरदोंमोन बा फानगोन नागिरदोंमोन बा बेखौहाय रेप खालामनानै गारसिगौमोन आरो माने गोसो थोफ्लानानै मोजां मोनफ्लानानै दा आजिखालि जोंनि बर' हिन्जावफोरा खालि गुबुन जाथिफोरखौल' मानि थाखाय मा दाय मोनदों नङा होमबा जोंनि बर'फोरनि गेजेराव बर' हौवाफोरानो गैला बा बर' हौवाफोरखौनो दंब्लाबो मा गोबां जोंनि बर' हिन्जावफ्रा नङा होमबा बिसोरो ओरैबायदि खालि गुबुन जाथिखौल' मोजां मोनो बर'खौहाय माने सैला दा दिनै नाय जोंनि बर' सेंग्राफोरा गुबुन जाथिफोर बा गुबुन हारिफोरखौ माब्लाबा लानानै खारनो हादों नामा माब्लाबा मोजां मोननो हादों नामा माब्लाबा बेबायदि खालामनानै गारहैनो हादों नामा बहाबा फानहैनो हादों नामा एसे सिन्था खालाम जोंनि बर' हिन्जावफ्रानो सबसे गाज्रिसिन जोंनि बर' हिन्जावफोरनावनो बेबायदि गाज्रि आखुवा जोंनि बर' हिन्जावफोरनावनो दङ होनजायो दा दिनैनि दिनावहाय दा जोंनि नुनाय मानि जोंनि बर' सिख्ला खालि लांखारजानाय फानहैजानाय बहाबा हमजानाय गुबुन जाथिफोरजोंल' दा दिनै नोंथांमोनहा मा सानो दिनैनि दिनावहाय नोंथांमोना बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम जेसेबां हायो एसेबां शेयार खालामना हो जाहाथे बैफोरबायदिफ्रा
दाजाथों नाथाय दाजाथों होननानै बानायो लाजिथों होननानै बानायो नाथाय गोबां मानो बांसिनानो जानानै होयो बा बांसिनानो जायो दाजाथों होननानै बानायब्लाबो बांसिनसो जाना होयो अब्लाबो सियार खालामना होबानो जाबाय आरो नोङो अन्थाइ दन्दराव थाया मानो हाजो गोजौआव थाया मानो बबेबा बिल्डिङाव थाया मानो नों खारग'नो हाखाया सानसेयाव हमजाखागोन बेनिखायनो मा नोङो गुबुन जाथिफोरजों बा गुबुन हारिफोरजों जोंनि बर' हिन्जावफोरा माने खारनायखौ माब्लाबाबो डिसिसन दाला बा दासान नङाब्ला नोंनि लाइफआ बरबाद दंस' जागोन बा नोङो इयुनाव मानसि जाहैनो हानाय नङा आरो नोंनि लाइफफ्रा सेस जागोन आरोना आं दा बेखौसो सानो दा दिनै जों हगारग्राखौ जा जों बुंग्राखौ नोंनि जायाखै नोंनि माबा लोङाखै होननानै दा जोंखौसो माने उल्था बुंफिनगोन बा बखिफिनगोन आरो दा एसे स्टाडि खालामबानो जाबाय जोंनि रायजो राजा आरो बर' सिख्लाफोरा एसे सांग्रां जाबानो जाबाय बेफोरबायदिनिफ्राय जाहाथे अलखदाव गोग्लैया आरोना थ' आङो बांद्राय गावथार भिडिअखौ खालामला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामलांलाबानो जाबाय आरो लोगोसे नोंथांनि लोगोनोबो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बै सिख्लाखौ नुयो